एबसुनिफ्राय मोनसे नुथाय फैदों रायजोफोर फोलावदेर होगासिनो दं। बिनि सिगां आं बे भिडिअखौ लाबोनायानो जाहैबाय ससे गामोनहाय अर्थात 11 अक्ट'बर निमहान्स खोनादों नोंथांमोना आं थांनाय मान्थआवबो खिथादोंमोन। बेनि डक्टर फैनो थांगासिनो दं बेसरगावआवहाय निउर'लजिस्टनि डिरेक्टर। आं मैयाबो ससे खिथादोंमोन। दानिफ्रायनो बुकिं खालामनानै ला जायफ्रा नार्भनि प्रब्लेम खर' गिदिंहां माहां जायफ्रा प्रेसार स्ट्रक जानानै दङ बा जानो नागिरनाय बायदि मोनदों गोबांथार नार्भजों रिलेटेड प्रब्लेम दानिफ्रायनो कन्टेक्ट खालामनानै ला। बे डक्टरा फैनो थांगासिनो दं गाबोन क'क्राझार जिल्लानि बेसरगावआवहाय। दानिफ्रायनो कन्टेक्ट खालाम आरो गाबोन फुंनि 10टानिफ्राय डक्टरा फैगोन बावहाय लोगो मोनगोन नोंथांमोना। आरो बेनि मेन फायदाया जाहैबाय दा निमहान्स बायदिया टप क्लास मोनसे इनस्टिटिउटबो होनजायो मेन्टेल एन्ड साइक'लजिकेलनिबो आरो बावहाय ब्रेननि। बे डक्टरा नट अनलि डक्टर सिम्पोल एमडि बेफोरबायदि डक्टर नङा, बिथाङा डिरेक्टर निउर'नि। बेजों नायजानो मोननाया खाफाल गोनां होननांगोन। मानो होनब्ला बयहाबो केपासिटि थाजोबा बेंगलर बेफोरबायदि गोजान गोजान जायगायाव थांनानै मोजां डक्टरजों नायजानो। जोंनि लकेलावनो फैनाया बे मोनसे जोंनि थाखाय गोग्गाथाव रायजोफोर। बेखायनो कन्टेक्ट खालामदो जायफ्रा प्रब्लेम दं गाबोन थाबैनो थांनानै नायजादो। सिटआ मस्ट प्रबाबलि 20टासो दंबावो नामाथाय ना बाराबो थानांगौ एसे। नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै थांबानो जाबाय बे मेडिकिउर फार्मासियावहाय। दा गुबुन मोनसे खौराङा जाहैबाय एबसु जोंहा बिजिनिनिफ्राय खुंगा 51थि प्रग्राम खुंदों बिथांमोना आरो जायगा लागासिनो दङ। जोबोद मोजां खामानि।